Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ एडिआरइ रिजाल्ट माब्ला मोनगोन ग्रेड 4 आव आरो लोगोसे ग्रेड 3 आव आरो ड्राइभाराव। स' बिनिनो मोनसे सोर्सनिफ्राय लानानै मोनसे भिडिअ खालामबाय। आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दिनै सफैदोंमोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना गोबां साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन Bodo Job Info YouTube चेनेलाव। दा लोगोफोर नोंथांमोननि काट अफ फाइनालि फैथारसिगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आ। स' फाइनालि गिबियाव फैगोन ग्रेड 4 हिसाबै नोंथांमोननि साख्रिया जाग्रोसिगोन बेनो जाबाय एडिआरइ आव। दा लोगोफोर सेबायाव मानि थाखाय आपडेट फैयाखै होनोब्ला दा सेबानि आन्दाराव गोबां एग्जाम जागासिनो दङ लोगोसे मेट्रिक एग्जाम जादोंमोन। दा बेफोरनि थाखाय माखासे एसे बिजिनि थाखाय सेबाया दासिम अफिसियेल नटिसखौ होथ'वाखैमोन मानोना साइटआ बिजि जायो। स' लोगोफोर नोंथांमोननि रिजाल्टआ फैग्रोगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आव मानोना ग्रेड 4 आ सिगां जाग्रोदों नोंथांमोननि गासैबो प्रसेसआ। स' बेखायनो नोंथांमोना ग्रेड 4 नोंथांमोना साख्रिखौ मोनग्रोगोन बा नोंथांमोननि रिजाल्टआ फैथारसिगोन थाबैनो। एन्ड बेनिफ्राय बेनो फाइनाल लिस्ट आरो बेयाव नाम फैबानो नोंथांमोना साख्रि मोनसिगोन। दा बिनि लोगोफोर काउन्सिलनि टेट एप्लाइ सोलिगासिनो दङ स' नोंथांमोना खालामना लादो आरो बे एग्जामा थाबैनो जागोन आरो नोंथांमोननि एग्जामा 30 एप्रिलाव जागोन बे जाबाय नोंथांमोननि अफलाइन हिसाबै। दा बिटिआरआव नोंथांमोना चिराङाव एग्जाम सेन्टार मोननाय नङा अब्ला नोंथांमोना क'क्राझार एबा बाक्सायाव स' नोंथांमोना होबानो जाबाय नाथाय मोनथामल' सेन्टार दङ बिटिसिआव उदालगुरि बाक्सा चिरां। देन बेनिफ्राय जोङो ग्रेड 4 आव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव थाबैनो अफिसियेल नटिस मोनथारसिगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया आरोबाव रिजाल्टआ बेयाव रिलिज खालामसिगोन बेनो जाबाय फाइनाल रिजाल्ट। बेनो जाबाय 1:2 नोंथांमोनखौ लादोंमोन बाइबा टेस्ट आरो बेयाव काट अफ ओंखारनानै नोंथांमोननो बेनो जाबाय फाइनाल लिस्ट। जेरै नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जोबखाजोब्बाय बाइबा लानायनि सिगां स' नोंथांमोना रिजाल्टआ ओरैबायदि जागोन नोंथांमोना बार्थडे वाइसआव जायो 1990 आरो 1991 नाथाय नोंथांमोननि नाम्बारा समानब्ला स' सोर मोनगोन साख्रिखौ बेनो जाबाय उन्दैसिना मोना स' देरसिना मोननाय जायो। बे मोनसे गभर्नमेन्टनि नर्म्स एबा नोंथांमोननि माखासे बेयाव डिटेल्स थायो लिरनो थाखाय गाइडलाइन्सआवहाय जे नोंनि बार्थडेआ बैसोआ देरसिनब्ला नाम्बारा समानब्ला स' नोंथांमोना देरसिना नोंथांमोनाहाय मोननाय जायो। स' बिनिफ्राय जेबो टेनसन गैया जुदि नों उन्दैब्लाबो नों जुदि बांसिन नाम्बार मोनोब्ला स' नों साख्रि मोनगोन बेजों जेबो खोथा गैया नाथाय जुदि समानब्लासो बेबादि सिस्टेमाव लांनाय जायो। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय थाबैनो रिजाल्टखौ मोनसिगोन 15 डेजनि उनाव मोननायनि चान्स होनदोंमोन सर्सनि बादिब्ला अब्ला बेखौ नायोब्ला 25 एबा 26 मार्चआव नोंथांमोननि ग्रेड 4 रिजाल्टआ फैनायनि चान्सआ दङ। थ' जियानो जा लोगोफोर जेब्ला फैगोन नोंथांमोनाथ' मोनखागोन एन्ड बेनिफ्राय साडेनलि नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन आरो जि रिजाल्ट मोनो बेनो फाइनाल लिस्ट आरो नोंथांमोना साख्रियाव जइन जानो हासिगोन। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव नोंथांमोना ग्रेड 4 हिसाबै बेयाव नोंथांमोना साख्रि मोनहैसिगोन। स' बिनिफ्राय लोगोफोर काट अफ स' लोगोफोर काट अफआ फैसिगोन एबार अभारअल गासैबो काट अफ फैसिगोन स्किल टेस्टजों लानानै एग्जामजों लानानै बाइबा टेस्टजों लानानै मोनसे काट अफ ओंखारगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव। दा लोगोसे ग्रेड 3 होनोब्ला बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों काट अफआ एसे बेयाव आलदा आलदा जागोन। बे फर्स्ट वाइसआव नोंथांमोना काट अफ जागोन बेनो जाबाय नोंथांमोना हमना ला स्टेन'ग्राफार दङ ग्रेड 3 आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे ड्राइभार दङ। दा गासैबो बे पोस्टआव ग्रेड 3 आव आलदा आलदा नोंथांमोना काट अफ मोनगोन मानोना एक्सट्रा बेयाव सेलेक्शन प्रसेस दङ नालाय। दा बेखायनो नोंथाङा जि पोस्टआव एप्लाइ खालामदों हमना ला खायसेया मोनथाम मोनब्रैया एप्लाइ खालामदोंबा नोंथांमोना मोनथाम मोनब्रैयावबो चान्सआ दङ नोंथांमोना साख्रि मोननायनि चान्सआ दङ। जि काट अफ सोलियो बेयावनो नोङो साख्रि मोनगोन जास्ट काट अफआ थांनांगौ आरो नोंथांमोना साख्रि मोननांगौ नाथाय सिंगल पोस्टआव खालामदोंबा सिंगलावल' नोंथांमोना मोनगोन। एन्ड बेनिफ्राय काट अफ होनोब्ला थाबैनो बेयावबो फैसिगोन काट अफआ नोंथांमोना लास्ट उइक मार्चनि 30 मोननायनि चान्सआ दङ एबा नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ नङाबा एप्रिलनि फार्स्ट उइकआव नोंथांमोना मोननायनि चान्सआ दङ। दा हमना ला नै बेचलर डिग्री दङ आरो लोगोसे डिग्री विथ कम्पिउटार सार्टिफिकेट दङ ड्राइभिं दङ एन्ड बेनिफ्राय स्टेन'ग्राफार दङ एबा एचएस पास लेभेलनि ग्रेड 3 दङ बेयाव काट अफआ एसे आलदा आलदा जाजोबगोन। दा जियानो जा नोंथांमोना मोनसिगोन आरो जि रिजाल्ट मोनो बेनो फाइनाल लिस्ट स' बेनिफ्राय जेबो गैला बेनो फाइनाल लिस्ट आरो नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनसिगोन खानाफारायाव रानगोन होनना बुंदों। स' नोंथांमोना मे मान्थआवनो साख्रि मोननायनि चान्सआ दंखायो नालाय। थ' जियानो जा बेनो नोंथांमोननि फाइनाल लिस्ट आरो अल द बेस्ट गासैनिसिमबो स' नोंथांमोना जाहाथे मोजां रिजाल्टआ फैयो आरो नोंथांमोना गाव गावबागाव डिपार्टमेन्टआव गाव गावबागाव अफिसाव जि काट अफ थाङो बेयाव नोंथांमोना साख्रिखौ मोनहैसिगोन। आरो बेनो जाबाय एडिआरइनि आन्दाराव गोबां साख्रि दङ स' नोंथांमोना मोनसिगोन। एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ नेदो आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ आपडेट लाना फैगोन।